हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि एप्लाइनि लास्ट डेट एबा जोबथा अक्ट कालार तो बिनिफ्राय आसाम पुलिसनि फाइनाल मेरिट लिस्ट माब्ला ओंखारगोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों आरो खायसे खायसे चेनेलाव नोंथांमोना नुदों जे 26 फेब्रुवारियाव रिजाल्ट होगोन होननानै दा बे बेसेबां सैथो आरो मानो होदों एबा मानो होआखै आं नोंथांमोना हानायसेबां डिटेल्सखौ होनो आखायाव लाबाय जाहाथे बयबो क्लियार जायो अके दा बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन आं रिप्लाइ खालामनो हायाखै मानोना आंनि सायाव जेबो अफिशियेल आपडेट गैया जे आसाम पुलिसनि दाखालि एग्जाम जानाया 20 फेब्रुवारियाव जानाय रिजाल्टआ 26 फेब्रुवारियाव ओंखारगोन होननानै गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन खायसे नाथाय बे इम्पसिबल एबा दायो पसिबल नंथ'आ मानोना लोगोफोर माखासे प्रसेस थायो दा बैफोर प्रसेसा माखासे टाइम लायो दा बेखायनो जों थांग्रोनोसो फैदों अफिशियेल हम पेजआव SLPRBआव दा बेयाव फैयोब्ला नोंथांमोना जेब्लायबो नटिस खालाम जे जेब्ला रिजाल्ट पर्टेलाव फैगोन अब्ला नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हायो दा बेखायनो जों बे रिजाल्ट पर्टेलाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा मानि रिजाल्ट दङ स नोंथांमोना बेयाव नायना लानो हागोन बेनो जाबाय SI दङ तो SI नि माखासे रिटेन एग्जामनि रिजाल्ट दङ दा जेब्ला दाखालि जाय नोंथांमोना रिटेन एग्जामनि रिजाल्ट होगोन अब्ला एबा नुगोन बेयावनो मोनखागोन जेरै रिटेन टेस्ट नोंथांमोना बेबायदि एग्जाम टाइप मोनगोन अके स बेयावनो कनस्टेबलनि नोंथांमोना मोननो हागोन दा नायदिनै लोगोफोर बेयाव जेबो गैया 26 फेब्रुवारियाव मोनगोन होननानै गोबां नोंथांमोना सोंदोंमोन नाथाय आंनि सायाव दासिमबो जेबो अफिशियेल आपडेट मोनैलाय स आं नोंथांमोननो रिप्लाइखौ होनो हायाखै दा लोगोफोर नोंथांमोना दाखालि 20 फेब्रुवारि एग्जाम होबाय दा 6 डेजनि गेजेराव रिजाल्ट ओंखारनांगौआ पसिबल नङा मानोना माखासे सिस्टेम दङ प्रसेस दङ बेनि गेजेरजोंसो रिजाल्टआ ओंखारो दा बेखायनो जानो हागौ फार्स्ट उइक मार्चआव मोननो हागौ जेब्ला माबा मोनसे अफिशियेल इनफरमेसन मोनगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन दा बेखायनो नोंथांमोना नेथ'दो 10 डेजहालागै थाथ'नो हागौ नोंथांमोना गासै एग्जामखौ होखांबाय जेला 10 डेज नेथ'नांगोन दा हमना लानो हायो जोङो मार्चनि 1 2 3 4 नि गेजेराव मोननायनि चान्सआ थायो आरो बेनिफ्राय जेब्ला फाइनाल लिस्टआ होगोन अब्ला नोंथांमोननो मोनसे चान्स होदों जे रिजाल्ट होखांनायनि 45 डेजनि गेजेराव नोंथांमोना रिभिउ एबा रिचेक खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना फिसा स्मल एमाउन्ट पे खालामनांगोन SLPRBनि गेजेरजों प्रसेसजों नोंथांमोना रिजाल्टखौहाय रिचेक खालामनो हागोन जे नोङो रानिंआव एग्जामाव बेसेबां मोनदों बेखौ नायफिननो हानायनि अपसनखौ नोंथांमोना मोननाय जागोन दा नोंहा माबा मोनसे सन्देह दङब्ला नोंनि रिजाल्टआ फैथारनांगौ होननानै थ' नोंथांमोना नायनो हागोन दा बिदिब्ला जों हेल्थ डिपार्टमेन्टआव फैबाय दा हेल्थ डिपार्टमेन्टनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ 28 सिम थागोन फेब्रुवारि दा नोंथांमोना बे लेटेस्टआव फैनानै अल्टारनेटिभ मोनसे लिंक दङ बेयाव थुनाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनायनि प्रसेसआव थांनो हायो दा दासिमबो जायफ्रा एप्लाइ खालामाखै स नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय दा एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो जायफ्रा ग्रेड 3 आव एप्लाइ खालामदोंमोन थ' ग्रेड 4 आव एप्लाइ खालामाखैमोन दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन स नोंथांमोना नाय एप्लाइखौ खालामबानो जाबाय नाथाय सेम आइडिजों हाया मोनसे आइडिया जाला गोदान आइडिजों एप्लाइ खालामनो हागोन जेराव नोंथांमोना एलिजिबल जायो दा बेनिफ्राय एडमिट डाउनलड बोरै खालामगोन अके थ' एडमिट डाउनलड खालामबा स नोंथांमोना मा खालामनांगौ लगइन मोनसे अपसन मोनदोंना दा बे लगइनआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा एडमिट डाउनलड खालामनो हायो ओंखायनो बे लगइनआव थुदो दा बे लगइनआव थुयोब्ला जोंहा एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड बिगोन दा बेयाव नोंथांमोना होनानै एडमिट डाउनलड खालामना लानो हागोन एबा नोंनि प्रफाइलाव स'जागोन बेनिफ्रायनो जेब्लायबो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन एग्जामनि रिजाल्ट मोनगोन आपडेट मोनगोन बेनिफ्राय एप्लिकेसनखौ नोंथांमोना फर्मखौहाय डाउनलड खालामना लाबाय थानो हागोन दा बेखायनो जायफ्रा दासिमबो खालामाखै लास्ट डेटआ 28 फेब्रुवारि स नोंथांमोना थाबैनो खालामना ला आरो एग्जामा थाबैनो जागोन लोगोफोर आरो एग्जामा बे अफलाइन जायो OMR सिटआव जायो आरो एग्जामा नेगेटिभ मार्किं थाया लोगोफोर स नोंथांमोना मोजां चान्स मोनदों आरो गोबां भेकेन्सि दंखायो स नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लादो